आं गिबियावनो बर' फरायसा दखरा बर' फरायसा आफाद आम्बागाव बिथांमोनखौ आं साबायखर जासि मानो होनबा दिनैनि जिबायदि बरायनायनि हाबाफारि बे हाबाफारिया जोबोद मोजां मानो होनबा जायफोरानो गोदानहाय उथ्रिसार जानो हादों बे गथ'फोरनि थाखाय बे जोबोद गोनांथार मानो होनबा बे मोनसे थुलुंगा होनायनि सम जायफोरानो बिबे आनजादाव उथ्रिसार जानो हायो बिसोरखौ जुदि थुलुंगा होयोबा आरोबाव बिसोर साबसिन इयुननि जेसेबां आनजादफोर दायोबा बायदिसिना मा होनना बुंगोन कम्पिटिटिभ परिखायानो जाथों बा गुबुन परिखायानो जाथों बेफोरखौ उथ्रिसार जानो थाखाय बे मोनसे थुलुंगानि होनायनि मोनसे आगान दा बिनि थाखायनो जिबायदि हाबाफारि बिथांमोना लादों बिनि थाखायनो आं साबायखर जासियो आं दा जायफोरानो उथ्रिसार जानो हादों बिथांमोनखौ बेखौनो बुंनो लुबैयो जे नंगौ जोंनि गेजेरावबो बर' बिजों फरायनाय गथ'फोराबो जथेस्थ बिसोराबो माने मा दङ कुवालिटि दङ आरो जुदि बिसोरो गुबुन बायदि सुबिदाखौ जुदि मोनोब्ला बिसोरो जायफोरा इंलिश मिडियामानो जाथों बा गुबुन साबसिन स्कुलफोराव फरायनायनि खाबुखौ मोनदों बिसोरबायदिबो बिसोरबो एखे रिजाल्टखौ खालामनो हागोन दा माथ्र बिसोरा खाबु बा सुबिदा मोननायाव एसे गुबुननिख्रुइ एसे खम बादि मोनना लादों आं जेखि जाया अब्लाबो दा गावसोरनि नाजानायनि गेजेरजों खिन्थु आरोबाव बिसोरो जौगानायाव बिसोर उथ्रिसार जानो हाथारगोन सानसे समाव जोंबो बेबायदिनो बारनाकुला मिडियामाव दा आं गावनो असमिया मिडियामाव क्लास 7सिम फरायदोंमोन अब्लाबो दा गुबुन रावखौ सोलोंनायाव जुदिও एसे सम लादोंमोन आरो खस्थ' मोनदोंमोन अब्लाबो नाजानायनि गेजेरजों खिन्थु आं साक्सेसफुल जानो हादोंमोन जिखौ आं 6 मासनि भितरावनो इंलिश रावखौ एसेबाबो बुजिनो हादोंमोन आरो बिनिफ्राय बोसोरसेनि गेजेराव खिन्थु एसेबाबो रायलायनो थाखाय आं उथ्रिसार जानो हादोंमोन दा थिग बेबायदि जोंनि बे जायफोरानो दा बर' बिजों फरायनानै दा गुबुन इंलिश मिडियाम कलेजानो जाथों बा गुबुन असमिया मिडियाम कलेजानो जाथों दा बेहाय बिथांमोनाबो बेबायदि मोनसे परिबेस मोनगोन आरो बे इंलिश रावखौबो बा गुबुन रावखौबो सोलोंनो थाखाय बिसोरा प्रयजन जाना फैगोन अब्ला आं बेखौनो लुबैयो जे बिसोरबो नाजानायखौ दोनथारनांगोन मानो होनबा नाजानायनि आरो गुबुन राहा गैला माने खस्थ' खालामनायनि बा हार्डवर्कनि गुबुन राहा गैया बेनिखायनो बे नाजानाया जेब्लाबो गावनि मोनसे आंगो होननानै मावनो गोनां बा गनायना लानो गोनां बे जिनिसखौ बिसोर गोसोआव लाखिनांथारगोन आरो आं सानो बिथांमोना जेरैबायदि माने मोनसे सिमां दं बिसोरो आवगायगोन बे सिमांखौ मोगथाङाव लाबोनो हानाया माथ्र बे हार्डवर्क बा नाजानायासो दा बेनिखायनो आं जायफोरानो पास जानानै दिनै बे बरायनाया हाबाफारिजों लोब्बा लानानै मोनसे गावखौनो मा होनना बुंगोन बरायजानाय खाबुखौ मोनदों बेखौनो मोनसे रेकगनिसन एबा माने सिनायथिनि मोनसे सम आरो बिनि गेजेरजोंनो बिसोर आरोबाव साबसिन खालामनांगौ होननानै आं बिथांमोनखौ खावलायगोन आरो बेखौबो बुंनो लुबैयो जे जायफोरा दा साबसिन मार्क्स मोननानै नम्बर मोननानै पार्सेन्टेज मोननानै पास खालामबाय दा बिथांमोनखौ बेखौनो बुंनो लुबैयो जेब्ला बिसोर नम्र जाना जेब्लाबो नम्र जायोबासो अब्ला मा जायो माने सोलोंनायनि मोनसे लामाया गुवार जायो आरो ओरैबो जायो जायफोरानो अहंकार भाब लानानै आवगायो खिन्थु बिसोरनि डाउनफला खिन्थु खोब खम समनि गेजेरावनो जायो बेनिखायनो जों जेब्लाबो जोंनि गथ'फोरखौ माने अहंकार आरो माने प्राउड खामानि बे जानायखौ जों लुबैया आरो जाहाथे जेन बिसोर नम्रतानि गेजेरजोंबो मालायजोंबो अनजायो आरो फोरोंगिरिफोराबो जाहाथे जेन बिसोरखौ फोरोंनायनि मोनसे माने इन्टारेस्ट बेखौ डेभेलप खालामनाय आरो बिनिफ्राय बे खाबुखौ लानानै जोंनि गथ'फोरा आरो साबसिन गियान साबसिन फोरोंनाय खाबुखौ मोनथों बेखौनो आर'ज खालामो जोंनि गथ'फोरखौ बुंनो लुबैयो जे जोंफोरबायदि गेदेर मोनसे फरायसालियाव जुदि फैयोब्ला मोनसे बिशाल मोनसे दैथो बायदि जों जेरावनोखि बिसोर गावबा गावनो बिसोर लोगोफोरखौ बासिनांगोन आरो गावबा गावनो बिसोर
मा समाव क्लास जागोन जाया खिन्थु गावनो नागिरनानै बासिनानै खिन्थु मा समाव माबायदि माखौ खालामनांगौ खिन्थु बेखिनि खामानिखौ खिन्थु मावनो हानांगोन आरो मानो होनबा दा कलेज बायदि मोनसे फरायसालियाव हाइ स्कुलाव बा एम इ स्कुलाव जिबायदि नोजोरजों बिसोर फोरोंजादोंमोन जिबायदि आदरजों फोरोंजादों खिन्थु बेखिनिखौ माने कलेज लेभेलाव मोनहानो मानो होनबा जोंहा हाजार गथ'फोर दङ बिनि गेजेराव दा बिसोरबो जिहेथु बिसोरबो माने बिसोरनोबो जायगा होनाय हिसाबै दा गुबुनखौ जेरै नायदों एखे नोजोरावनो बिसोरखौबो जों नायनाय खिन्थु दा जों बेखौनो लुबैगोन दे गासैखौबो हानायसिम जों गासैखौबो मोजां एखे नोजोरजों नायनो थाखाय नाजागोन खिन्थु बिनि गेजेरावनो जुदि गावनिफ्राय जुदि नाजानाय जुदि थायाब्ला अब्ला माने बहाबाफोर गोमाना थालांनायनि मोनसे चान्सआ थायो बेनिखायनो बेखौ दाजाथो बेनिखायनो जोंनि गथ'फोर जायफोरानो पास जानानै जोंनि कलेजाव बा फरायसालियाव एडमिसन लायगोन माने गुबुन बायदिनो बिसोरबो एसे सालु जानोबो सोलोंनांगोन आरो खस्थ'बो खालामनो थाखाय बिसोर नाजानांगोन आं सानो जोंनि कलेजा माने ओरैबो दङ जायफोरानो एकदम स्टार डिस्टिंसन मोननाय जोंनि कलेजाव जथेस्थ' दङ खिन्थु अब्लाबो दा बर' मिडियामनिफ्राय थांनानै बिसोर इंलिसखौ सोलोंनायनि मोनसे जिबायदि परिबेस बेखौबो बिसोरो नाजाना लानांगोन अब्लासो माने जोंनि बायदि कलेजाव एडजास्ट खालामनानै आवगायनो हानाया सम्भब जागोन खिन्थु जोंनि कलेजनिफ्राय लामनो दङ जायफोरानो मा होनना बुङो इउनिभार्सिटि लेभेलाव बिसोर पजिसन मोननायबो दङ फार्स्ट पजिसन मोननाय थार्ड पजिसन मोननाय बेबायदिबो जोंनि माने कलेजनिफ्राय फरायसाफोर दङ दा जों जायफोरा दा बिनिफ्राय एडमिसन लायगोन सानसेबाबो बिसोर जोंनि कलेजनिफ्रायनो डाक्टरबो जानो हागोन इन्जिनियारबो जानो हागोन सोरबा प्रफेसारबो जानो हागोन आरो बिनिफ्राय आरो बिनि अनगायैबो जुदि माबाफोर जुदि साबसिन मोनसे प्लेसमेन्ट भबिष्यताव जुदि नागिरदोंबा बेखिनिखौबो खालामनो हागोन गाव नाजानायनि गेजेरजों गावबा गावनि जिउखौ बिसोर दानो हागोन 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझारनि दतमायाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुला नोंथांमोननो लानानै फैदों गोदान मुं थिसननाय दतमानि बोरसिजरा गामियाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव दायो आर्ट्स स्ट्रिमाव 11 थाखोनि थाखाय गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो बोसोरै फरायसाफोरा मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हानाय बायदिनो बे फरायसालियाव नोंथाङाबो गुनगोनां सोलोंथाइखौ लानो हागोन लोगोसेयैनो बे फरायसालियाव सोलोंथाइनि मोजां थासारिखौ बिथा खालामनानै हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलनि खाबुबो दं गोसो गोनां बिजाथि एबा फरायसाफोरा आर्ट्स स्ट्रिमाव 11 थाखोनि थाखाय मुंखौ सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव थिसननो हागोन मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 7637819350 एबा 6900559217 आव थोंजों सुलाद लानो हागोन थामहिनबा सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव थांनानैबो नोंथाङा सुलाद लाहैनो हागोन